আরে জুবিন গার্গ কোন চিনতে পাওনি কোন জুবিন চিনি পাওনি বেতলা বেতলা চিনি পাওনি এ কুকুর পাই এ সোয়া বাচ্চা তো কাক চিনি পাওনি जिराय नाय सिखारनाय नोंनि खोथा So hello लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान आपडेट भिडिअ बयखौबो बरायनानै लाग्रोलायबाय आरोना दा नोंथांमोनाथ' इन्ट्र' भिडिअ नायनानै गोबाङानो मिथिखाबाय जानांगौ आरो गोबाङानो ससियेल मिडियानि गेजेरै नुबाय दंखायो आरोना दा जोंनि आसामनि टप सिंगार जुबिन गार्ग होननानै बुङोबाथ' नोंथांमोना बयबो मिथिखायो आरोना जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरोना दा माने जुबिन गार्गआ बे बुहुमाव गैलिया आरोना बयबो जुबिन गार्गखौ सिनायखायो आरोना दा सिंगापुराव मोनसे प्रग्राम ना मायाव थांदोंमोन होननाय खोनादों आरोना दा मा बुंबावनो आरोना बिराद दुखुनांथाव दा बुंनो थाङोबा बेनोसै आरोना दा मानसिनि जिउआ थास' बिलाइनि दै होननाया बेफोरबायदिनो जालांबाय दा आं दानो दं दानो गैया आरोना मानसिनि जिउखौ रावबो हमनो हाया दा बिनि सायावनो नोंथांमोनाथ' आपडेट भिडिअखौ नायनानै मिन्थिखादों इन्ट्र' भिडिअखौ ससे क्लिप नायनानै दा माने सासे मानसिया माने जाहैदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायजोब जुबिन गार्गखौ सोर सिनाया जोंनि बर'नि हारसानि गोबां माने बिनि मेथाइ दं आरोना जोंनि बर'निबो गोबां मेथाइ दङ बिनि जोंनि बर'निबो थारमाने बे मानसिया माने बे जोंनि जुबिन गार्गखौ सिनाया होननानै बुंदोंमोन आरोना दा बिनि थाखाय बेखौ पुलिसा हमदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबानो जाबाय पुलिसा हमादों ना मादों बेखौथ' मोजाङै बुंनो हाया दा पाब्लिकआबोथ' गोबां रागा आरोना माने दा इसिबां गिदिर पपुलार सिंगारखौ बे सासे मानसिया सिनाया होननानै बुङोबा मा जागोन आरोना माने आसामानो सिनायजोबो आरोना जुबिन गार्ग होनबाथाय बयबो सिनायजोबो नाथाय बे सासे मानसिया सिनाया होननानै बुंदोंमोन दा पाब्लिकआ माबायदि खालामदों माबायदि सोंलु खालामदों नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय भिडिअखौ फुल नायजोबबानो जाबाय बिनिफ्राय नायग्रोना लाग्रो নহয় হেৰি ঢুকাই গ'ল নে তাক আপুনিতো জুবিন গাৰ্গ চিনি পায় নে গেট আউট গেট আউট গেট আউট এইটো মোৰ প্ৰেমাইচিছ হয় ইয়াত এণ্টাৰ নকৰিব আপোনালোকে Do you understand? No, Zubin. Do you understand or not? This is my premises. You're not going to enter this. No, Zubin Garg ঢুকোৱাৰ কাৰণে আপোনাক বন্ধ কৰি গ'ল তেখেতে যি কাৰণে কৰি গ'ল that is not my thing to do. Why will I close my shop? And who the hell are you to tell me? Who gave you the right? Who gave you the right? Who are you? Who are you? I'm Sanjeev Kolda. So what? অসমীয়াত ক তোমার কি আছে তোমার কি রাইট আছে মোৰ দোকানত আছে তুমি বন্ধ কৰিবলৈ ক'ব আহিছা পুৰি who is this person we don't know you not any one of you so please তো একো কোৱা নাই মই জুবিন গাৰ্গ আমাৰ ইয়া মতো ঢুকাই গৈছে ইয়াত আহি ৰ'ব একেদাই মোক কৈছে দোকান বন্ধ কৰা তই বন্ধ কৰিছ মই নাজানো মই চিৰিয়াছলি নাজানো মই শিক্ষা কি জুবিন গাৰ্গ চিনি নাপায় নে একেটা বাহিৰত ওলাই কৈছে তই সোনকালে ৰ'ব একেটা বাহিৰত ওলাই কৈছে তই সোনকালে নহ'লে মই মাৰপিট কৰিম মই কেতিয়া মাৰপিট কৰিম প্ৰমাণ ক'ত আছে ইয়াত চিচি কেমেৰা আছে মই মাৰপিট কৰিম কোৱা নাই মই মাৰপিট কৰিম কোৱা নাই জুবিন গাৰ্গ চিনি পায় হু ইজ জুবিন গাৰ্গ আপুনি ইংলিছ মাৰিছে মাৰক আৰে জুবিন গাৰ্গ কোন চিনি পাওনি তেন্তে হু ইজ জুবিন গাৰ্গ সেইটো কাৰণে জুবিন গাৰ্গৰ কাৰণে বন্ধ কৰিব কোৱা হৈছে সেইটো বুজি পাওঁ জুবিন গাৰ্গ কোন গম পায় মনত থকা তাই কাৰণে দোকানখন বন্ধ কৰিব নোৱাৰে নেকি চবেই বন্ধ কৰিছে ইয়াৰ সকলোৱে জুবিন গাৰ্গক চিনি পায় আপুনি বাংলাদেশী নে বিদেশী ভবা নাছিল ন কি কৰি আছে
Betul lah. Betul nak sini apa? Kukul pun. Suara baca. Dokak sini apa? Semua. बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेट भिडिअआ बेखिनियानोसै गोबां दुखु आरोना मानो होनोब्ला जोंनि आसामनि मुंदांखा सिंगार जुबिन गार्गआ दा बे बुहुमाव गैलिया आरोना जोंखौ गारनानै थांबाय दा बेनो आरोना मानसिनि जिउ मा बुंनो थास' बिलाइनि दै दानो दं दानो गैया आं दानो मोजां दानो गाज्रि आरोना रावबो हमदांनो हाया मानसिनि जिउखौ थिग बेफोरबायदिनो माने सिंगापुराव दा मोनसे प्रग्रामाव ना मायाव थांदोंमोन होननाय खोनादों आरोना प्रग्रामाव थांनायाव माने बेरायनो थांदोंमोन बा बिदिनो दैयाव स्काइ डाइभिं ना मा बेफोरबायदि माने फार्स्ट टाइमावथ' नोंथांमोना नुखादों माने माबा गाननानै दुगैदों फार्स्टआव दैयाव बारजुमनाय नोंथांमोना क्लिप नुखादोंमोन बिनि उनाव दा गोबाङानो होबाय दङ आरोना ससियेल मिडियानि गेजेरै निउसफोराव खोनाबाय दंखायो दा मेन जाथायखौ सोर बुंनो हागोन होननानै बुङोबा दा जा मेन जाथायखौ जाय माने बे स्काइ डाइभिं खालामनायाव थांफादोंमोन दा बिसोरसो मेन जाथायखौ बुंनो हासिगोन दाबो जेबो बिसास खालामाखै आरोना मानो होनोबा निउसफोर नायनानै गोबां जाथायखौ नुनानै माने गोबां दुखु मोनदों थेवबो माने गोसोआव दाबो माने थैयाखै बा दाबो दङ जोंजोंनो दङ होननानै बेफोरबायदि सानदों आरोना गोबां दुखु मोनदों आरोना होमबाबो दा बेनोसै आंनि गोसोनिफ्राय जे सोरगोआव आलो गोजोनै थानो थाखाय जायगा मोनहैयो बेनोसै आरोना नोंथांमोना जुदि आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दा सिंगापुरावनो दा गावनि जिउखौ खोमानांगौ जाहैबाय आरोना दा भिडिअनि क्लिपाव बा ससे भिडिअ गोबां फेसबुकाव भाइराल जाबाय दङ बेफोर भिडिअखौ नायनानै नोंथांमोना नुखादों जानो हागौ आरोना माने मानसिखौ एसे दुरबल नुखादों आरोना दा बुंनो थाङोबा माने इसिबां ससियेल मिडियायाव बेफोरबायदि थैनायनि खोथा बा माबाफोर बुंबाय दङ आरोना निउसफोर फैबाय दं थेवबो माने थैदों होननानै जेबो माने थैदों होननानै सानाखै आरोना दासिमबो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेनोमोन आरोना आंनिफ्राय मोनसेल' आवाज दा जोंनिनो मस्ट पपुलार सिंगार जुबिन गार्ग जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थाहैनो जायगा मोनहैथों आरोना बेनोसै नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा आरो साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय बेफोरबायदिनो गोदान आपडेट लानानै फैगोन आरोना दा डेड बडिखौ लाबोआखै आरोना दासिमबो न'आव जों सिंगापुरावनो दङ आरोना सिंगापुरनिफ्राय गाबोन बा समनियाफोर सौफैनो हागौ होननानै बुंनाय खोनादों आरोना ससियेल मिडियानि गेजेरै आरो नोंथांमोना जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै होलांबानो जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बेफोरबायदिनो गोदान आपडेट लानानै बाय बाय